Hey guys, दा नोंथांमोननि अननायनि गेजेरजों आंनि बे Google AdSense पिनखौ मोननो हाबाय। दा नोंथांमोना जेसेबां अनदों बेनि थाखाय थेंक इउ होनो सानो। दा आङो बे Google AdSense पिनखौ साननै जाबाय सफैनाया। बे Google AdSense पिना आंना 15 डेजनि गेजेराव सफैदों। दा बे पिनखौ आङो एप्लाइ खालामखांबाय। दा नोंथांमोना नायनो हागोन। नैबेनो जेब्ला नोंथांमोना जायफोरा YouTube चेनेल दं बिथांमोना मिथिखायो। नोंथांमोना बयबो अनसायदों आंखौ, बयबो सापर्ट खालामदों। बेनि थाखाय आं थेंक इउ होनो सानो। दा नोंथांमोना बिदिनो अनसायलांबाय था, नोंथांमोना बिदिनो सापर्ट खालामलांबाय था जाहाथे आं बिदिनो दावगालांनो हायो। स' नोंथांमोना जायफोर चेनेलावहाय गोदानै फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलखौ थुना होदो। स' आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों नोंथांमोननि सापर्ट खालामनायनि गेजेरजों बे पिना सफैबाय। माने नोंथांमोना बयबो सापर्ट खालामोमोनबा आं बेसिम सफैनाय नङामोन। स' बेनिखायनो नोंथांमोनखौ खनसेबाव थेंक इउ होनो सानो। दा नोंथांमोना बिदिनो अनसायलांबाय था आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय था। आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जानोबो हागौ, ब्लगफोर भिडिअफोर लाबाय थानो नाजागोन आङो। दा